मबाइलखौ आं मोनबा खेबसे जेन टिल्लुनि नाम्बारखौ लानो हानाय मोनबा आंनो जेबो नांलामोन। टिल्लुनो ना नोंनि बागै ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा लागायना होगौमोन आं, नङिफोरखौबो लागायजोबना होगौमोन आं। दाखर नोंसोरनि मोजां मोननायखौ बेकआप खालामजोबना होगौमोन आं। खेबसेल' टिल्लुनि नाम्बारखौ मोनना नोंसोरो आंखौ बिराद देखायोना। नोंबो नायदों? औ लैथोसेयाबो आंबो नायफादों र' नोंजों। मालायबा आजिखालि बयनाबो मबाइल गिदिर थाखायो, रुवाथियानो जा बा दाहोनायानो जा बा खामानि मावग्राफोरानो जा, मालाय बयनाबो थाखायो, आंनियाल'सो गैया। आंबो सम सम मबाइल गिदिर लानो लुबैयो, नायनो लुबैयो, बेनिखायनो नोंजोंनो एसे नायफाबाय आरो भिडिअफोरखौनो। दे आंजोंनो नायफानांगौ नोङो गेजेर गेजेर, गावगाया नायफायाना। आं आरो नोंखौ डिस्टार्ब होनो गोसो जाया। आंलाय माखौलाय डिस्टार्ब मोनलाबायनो, नायबानो जायोना। जागोन दे। दे उनाव नोंबो लानो हागोन दे गिदिर मबाइल। गैयालै खाफालानो गाज्रि आंनिया लैथोसेयाबो, लानो सानबाबो लानोनो हाया। न'आवबो फैसा हरनांगौ, आंनोबो नांगौ जायो, थोनायानो थाङा। 4,000 फैसायालाय अबाव थोनो। हागोन दे उनाव लासैनो बायनो हागोन। मा नोंसोरो न'आवनो मबाइलखौनो नायबाय थानोसै नामा? दै नायनो थांनो हाया? मालाय गामिनि मानसिफ्रा जि थांदों नायनो। मा दै बुरजाथार जादों नामा आदा? मा जादों थर' लोमजोबदों। एसेबां लोमलायनाय बायसि जादों आरो आं मोनथिनायानो थाङामोन। न' सिङावनो थाबाय थाबालाय अबाव मोनथिनो। नङा, वाट्सएपनि स्टेटासफोराव नुयोना, मानसिफोरालाय माथो रावबो होआखै स्टेटास। मा मोनथिगो आंलाय, नायनो थांनो हाया? स्टेटासफोराव नायस्लायस्लाय रियेलावनो नायनो थां। थांनि र' होमबा। नोंसोरो दै नायनो थाङा नामा? थांगोन आं आयै। अब्लालाय दै बुरजाथार जादोंनो नायहैनि। आं थाङा दे, नोंसोर थां। आंनिया खर'आ एसे गिदिंदों। दा मबाइल नायबाय थाबासो आंनि खर'आ मोजां जागौमोन। दा आं नोंसोरजों थांफानो हानाय नङा दे। हामानोथ' खर' गिदिंलायखो नोंनियालाय? मोनथिया, आंना बेफोरबायदि खर' गिदिंबाथाय टिभि नङाबा मबाइल नायबाय थाबासो एसे मोजां जायो खर'आ। दा मबाइलबो गैया। मा नायनो देनाय, टिभिनि रिसार्जआबो जोबना होबायबा दिनै। दे होनबा आंनि मबाइलखौनो नायथ'। मा? नोंनि मबाइलखौ आंनो नायनो होथ'गोन? नोङो मबाइल लांफाया नामा लैथोसेयाबो? लाङालै, लांनो गियो आङो, अबावबा दैफोरावसो गोलैलाबायगोन। नोङो नायथ' मबाइलखौ। दियक माबा गांजेमा गोसोम रानि जेबो थुनाङा दे। थुवा बेथो, गियो आङो। अबावबा गाज्रि जाना होबालाय आं नोंनि इउथाबखौल' नायबाय थागोन। दे होमबालाय थुदो आयै। मोनमारबायलै साला टिल्लुनि नाम्बारखौ दिनै। लैथोसेयाबो नोङो आंनो मबाइलखौ होनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावना लाबाय। नोंखौनो आङो ओरैबायदि लागाय होगोन। मोनसे प्रब्लेम जाबायना, आंला माथो फरायनोनो रोङा, स्पेलिंफोरखौनो मोजाङै सिनाय हाया। मोनसे खामानि मावनि र', जिलापिखौनो लिंना लाबोनि र', बिनो आङो 10 थाखा होगोन। थाब थांनि र', अबावबा बिसोरो दै नायना फैना मोनफैगोन थाब। जिलापि, नोङो ABCDOA क गासैखौबो रोंजोबगौ ना? बेफोरलाय मा ओंखाम जानायाव दै लोंनाय रोखोमसो आंनि थाखाय। अब्लालाय खामानिया जासिगोन आंनिया। नोंनियाव दा फैसा दंना गैया? आंनियाव फैसायानो गैया। आं खथ' मेथाइ जानो लुबैदों, नाथाय आंनाव थाइसेबो फैसा गैया। आइनियावबो बिबाय, आफानाव बिबाय, बिसोरो हरनायानो थाङा, खेफ्ला खेफ्लि गोजा। आं दङना जिलापि, गांजेमा गोसोम रानि आब' दङ, नों जेबो टेनसन लानाङा। आं नोंनो पुरा 10 थाखा होगोन। 10 थाखा? 10 थाखा नाथाय नोङो आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन जिलापि। खामानि? मा खामानि? आंथ' दा उन्दै गथ'सो, खामानि मावनो हानाय नङा खोनालै। जिलापि आगै सना, जेबो गिदिर खामानि नङा। र' आं नोंनो दिन्थिनि। खिन्थु मोनसे बाथ्रा जिलापि नानि, नोङो आं खामानि मावनो होनायखौ रावनोबो खिन्थानाङा। नोंसोर आइनोबो, आफानोबो आरो लैथोसे आब'मोननोबो, मिथिबाय? जों सानैनि गेजेरावल', मिथिबाय? खिन्थाया माथो आङो, मेथाइ मोनजाबानो खिन्थाया, मोजां गथ'। मबाइलखौ लानाय। आं मा खालामनांगौ गांजेमा गोसोम रानि आब'? मबाइल नाम्बार नागिरनाय, माबा लिरनाय, टिल्लु लिरनाय। टिल्लु सेभ खालामना दोनदों खोनादों। सोर टिल्लु? सोरनि गोसथोनाय?
आंनि आदासो मिथिबाय दे थाब नागिर मानसिफोरा फैगोन अबावबा तिल्लुखौनो नुवाखैना है मानो नुवाखै जानो हागौ तिल्लुआनो नामा आवगाया सिनायनो हायाखैना मानो सिनायनो हाया जानो आं नै थाखो मोनबाय मिथिबाय नागिरबावनाय ना तिल्लु सेभ खालामना दोनाखैलै माबा सेभ खालामना दोनदो दा ना जिउ ना सना ना बेबी जिखिजाया बेफोरबायदिनो सेभ खालामना दोनदों खोना ओइ जिलापि सना नायनाय सना सना मिनिनाङा थाब नायदो सना गांजेमाखौ सोंनानै आब' सना दं माने र' बेनो बेनोखौ आंनो हर लिरना लादो र' आंनि मबाइलाव सेभ खालामना लानियो दे खिन्था जाबाय गु बेनिफ्राय लाथिख' गु जाबाय दे थेंक इउ दे जिलापि नानि थेंक इउ लाबो मबाइलफोरा हरदो 10 थाखा आंहा मिनि जाहैनोसै 10 थाखा मा नो 20 थाखाखौनो ला जानो हागौ खामानिया फिसा नाथाय आंनि थाखाय बुहुद गिदिर खामानि मावना होबाय नोङो जिलापियारि नानि सना रावनोबो खिन्थानो नाङा दे नोङो जिलापि नङाबा नोङो आंजों बुजाबाय ओमफ्राय फैसाखौबो दिहुनना होनांगोन नोङो मिथिबाय खिन्थाया दे गांजेमाखौ सोंनानै आब' पिता कसम दानो थांदो एसे रेस्ट लालाय नोङो नोंस्रों रेस्टखौलाय सम लानो सानो नाथाय खामानि मावाबाबो जाया माथो आब' माबाय सिमार्ट नोंसानि आइ बिखुनजोआ नोंखौ मानो संनो होबाय थायो सानसे साननै बिसोरबोथ' संनांगौना आरो सनियायाबोथ' एफा गिदिर जानानै जेबो खामानिखौनो मावा माने नोंखौल' लामा नायबाय थायो नोङो दा प्रेगनेन्ट टाइमावबो बेफोरबायदि खामानि मावबाय थानो होयो आरो सोरबा एसे रेस्ट लानो होनांगौ जेबो मोनालै आब' आं दानिया संबाय थानायखाय थेवब्लाबो बेबिनि थाखाय एसे रेस्ट लानांगौना नोङो माथो बुंबावनो आरो आब' ओमफ्राय लाइमोनाबो माथो फनखौनो रिसिभ खालामाखै आं खालामदोंमोन औ आंनि फनखौबो रिसिभ खालामलायाखै वेटिंल' मोनबाय थायो माथो मालायबा राहुलखौ मोननानै जोफोरखौ खबर लानोनो बावग्रा जाबाय माथो औ सिगांनि बायदि नंमारला आब' नोंसोरनिथिंजायबो अखा हासोदों नामा औलै मोस्रोम थिगसे अखा हाखादों लाइनबो गैया दै बानायानो जाबाय सिथ्लायानो लोमजोब्बाय जोंहानिया लोगोफोर माथो बुंबावनो आरो माथो अखायानो हागाला लाइनबो गैया दा जोंहानिया न'आनो लोमहां जाजोबना दं आरोना लोगोफोर सिथ्लायाथ' लोमबायानो ओमफ्राय लामाफोराबो लोमजोब्बाय लाइनबो फैयाखै भिडिअ'आ दिनैबो गुसुं जासिगोन लोगोफोर आयु जोंनिथिंजाय एसेबां बेफोरबायदि जाद्रायाखै गैया जोंनिथिं अखायानो हागाला बेफोरबायदि फन रायज्लाय ओंखाम संबालाय माला मोनगोन दोनथ'नाय मोस्रोम मोनसिगोन र' थै दहायनिफ्रायनो ओंखाम जानो होननानै नेगासिनो मा ओंखाम संनो गारै थाबायथिंबाय थायोलै नोङो आब' नोंलाय मिथिखागौआनो माथो आङो ओंखाम उखैबाथाय थानो हाया होननानै गासैबो फालतु जालांबायलै नोंसोरो सासेयाथ' हौवा नागिरना थांबायानो नोंबो आरो तिल्लु आङो मा आं बरावबो थाङाखै मिथिबाय आङो लुदुमि आब' लानावसो थांदोंमोन एसे लेट जानायखौनो नोङो एसेबां बखिनाङा मिथिबाय एसे लेट जादों 3थायानो जासिगोन माथो सानजौफुनि ओंखामखौ 12था-1थाफोरावनो मोनजानांगौ मिथिबाय ओरैनो अखा बोथोरखा मा जागोन मा जाया मोनगासिनो ओंखामफोरखौ उखैगासिनो साला थाब फैया खालि गामि गिदिंनाय आंखौलाय नोङो माला गामि गिदिंनाय नुखो देनाय मालाबासो थाङो आङो नंगौ दे दिनैबो थांदों मैयाबो थांदों दाखालिबो थांदोंमोन थाब मोनहो ओंखामफोरा थाब जानोसै आं मानसिया ओंखाम उखैबा थानो हाया बेयाव नोंसोर आरो ओंखाम संनो बायो मा मानसियानो एसेबां महाराजा जालांखो बे तिल्लुआ मानसिफोरानो मा देरनायखाय सोलायलांजोब्बायलै बयबो आंल'सो सोलायनो रोङाखै बाखि गासैबो सोलायजोब्बायानो होनजायो मोस्रोमाबो बेसेबा बुङोमोन आंखौ फन रायज्लायनाय नुबा खालि रायज्लायनाय खालि सेंग्राफोरजों रायज्लायनाय बिदिल' बुंथारोमोन नै ओमफ्राय गावगायासो सिगां हाबा जाग्रोबाय लाइमोन आब'आबो हाबा जाला रावखौबो मोजां मोनला होननानै नै बिबो राहुलखौ मोजां मोननानै अबावबा रुवाथि थाहैनो थांबाय आंल'सो सोलायनो रोङाखै दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा जोंनिथिंजाय लाइन गैया नालाय आरो अखाबो फैगासिनो अखायानो हागाला माथो लोगोफोर सेस दैबाना जाजोब्बाय लोमजोब्बाय जोंहानिया
हाखर दंग सिथ्ला लामा गासैबो लोमजोब्बाय मात्र न'आल'सो लोमबावनो दङ दे होमबा लोगोफोर थेंक इउ